बाथौनि वाल डिजाइन खालामनायजों जोङो आर'नाइ खालामगोन आर'नाइ आगर एरगोन जोङो गोदानै बाथौ लागोन मिस्ट्रियाबो साननै उनावनो आर'नाइ बानायनो थिननो बानायसै मोजां जायोब्ला मोजां नुयोब्ला नोंथांमोना अननानै एसे सापर्ट खालाम लाइक खालाम शेयार खालाम चेनेलाव गोदानबा साबसक्राइब खालाम नायलांबाय थादो जोंनि खामानिया जोबसिगोन दिनै जों फोजोबगोन नायदो आर'नाइ डिजाइन होदों जोङो गाबोन लागोन बाथौ जोंहा सिजौ गायसनगोन बाथौ बेरा हेबगोन बिदिनो बानायबाय आर'नाइ आगरखौ नायदो मोजां जादोंब्ला अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामदो देन गुबुनाबो बानाय बेबायदि बेखिनियानो जाहैबाय आरो एसे खामानि दं सिङाव